विधानसभा बियाबनिफ्राय बारग' EM रन्जित बसुमतारीखौ UPPL लुबाय बिजाथि महरै दिनै फोसावबाय थांनो सायख'बाय 19 नं चिरांगोरा दिनै बिथांखौ बरायदों मा बुंनो नागिरो गिबियाव जों दिनै ओरैबायदि मोनसे रंजानाय मोनदों 19 नं चिरांदर समष्टि हिसाबै जों ओरैबायदि खुसि दिनैनि दिनाव जे जोंनि खुसिखौ जोङो एक्सप्रेस खालामनो दिनै भाषाखौनो मोनाखै दा बिनि थाखाय गिबिसिनथाराव जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारखौ जोबोद साबायखर जासिगोन बेजों लोगोसे UPPL दोलोनि साफ्रोमबो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो जे दिनै चिरांदुवार समष्टिनिफ्राय जे नैबे फैबाय थानाय 19 नं सिडली विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै दिनै फोसावबाय बिनि थाखाय चिरांदुवार समष्टिनि जानानै जों सारमोननिसिम जेब्लायबो खर' गंलायनाय आरो साबायखर बावनायखौ जों जासिगोरो बेजों लोगोसे जोंहा दिनै चिरांदुवार समष्टिनि जिनिखि रायजो बिथांमोनहा नंगौ थांनाय बाराव मानगोनां खाम्फा बरगयारी सारखौ बे समष्टिनिफ्राय देरहा होदोंमोनब्लाबो जोङो दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय मानगोनां रन्जित बसुमतारी सारखौ बिजाथि मोननाय लोगो जों खोनानो मोनदेरदों जे जोङो थांनाय बाराव जेनोखि गोसो होनानै खामानि मावनो आफसोस दङमोन दा बियो दिनैसो आरो पुरन जाबाय होननानै जों बिनिफ्रायनो जों बुजिनो मोनो जे फैबाय थानाय समाव जे चिरांदुवार समष्टियाव मानगोनां जोंनि बिजाथि मुस्रि रन्जित बसुमतारी सारखौ सिडली समष्टिनि सिङावनो गोबां भटआव खामानि मावनानै देरहाहोनो हागोन बियो दिनै नैबे बरायनायनि गेजेरजोंनो रोखा जायो जों नुदों खाम्फा बरगयारीया UPPL दोलोनिफ्राय फिन BPF दोलोआव थानाय समाव दासिम जयनिं हाबाफारि लानायखौ जों नुदों माबाफोर UPPLनि थाखाय बा 19 नं चिरांदुवारनि थाखाय गोहोम खोख्लैयो दा बावहाय मोनसे खोथाया बेखौनो बुंनांगोन जे गोबां बेक्तिया गोबां सिन्ताधाराजों राजनिति खालामो सोरबाया बेक्तिगत स्वार्थनि थाखाय सोरबाया गावखौल' गायसननायनि थाखाय सोरबाया समाजनि थाखाय सोरबाया ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सोरबाया गोजोन खौसेथिखौ हास्थायनायनि थाखाय दा दिनै जाय बेक्ति बिथांमोनहा खाम्फा बरगयारी बिथांजों थांफादों नंगौ बिथांमोना मोनसे समाव खाम्फा बरगयारी बिथांजोंनो फैफानायमोन दा बै बेक्तिफोरखौ जों नुदों जुदि बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा ना BPF खालामदों ना UPPL खालामदों बिथांमोनखौ जुदि थोंजोङै बुंनो थाङोबा बिथांमोना खालि खाम्फा बरगयारी सार खालामदों थारमाने खाम्फा बरगयारी सारा जेराव थाङो बिथांमोना बावनो थाङो दा बेबायदि बेक्तिनि थाखाय जों नुदों जे थांनाय समाव बिथांमोन फैनायनि थाखाय 19 नं चिरांदुवारा एसेबां लाबबो जायाखै आरो बिथांमोन थांनायाव दिनै जोंहा एसेबां लसबो जागोन जों बेबायदि नुवाखै दा जाय बिथांमोना थांदों दा बावहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो जों नुदों जे दिनै जाय बेक्तिया जेब्लायबो गोजोन खौसेथि बिथांमोनहा मोजां मोनो बे बिथांमोना दाबो UPPL जोंनो दङ आरो भबिष्यतआवबो UPPL जानानै खामानि मावलांबाय थागोन बेखौ जोङो रोखा फोरमायनो हायो